Tipralet, Chungnangu, Tipralet, Chungnayo, Tipralet, Chungnangu, Tipralet, Chungnayo, Tipralet. 7 তারিখ জুলাই 2024 পার্টি আইপিএফটি दिन शाखा संगठन विशेष यूथ आईपीएफटी नेतृत्वे खना 8 तारिख जुलाई 2024 सिमी जों लं मार्च खालामनानै थाङै दङ जे यूथ आईपीएफटी बिसिङै आईपीएफटी 2009 जे एडीसी एरिया नो कताल हास्टेस नामनानै स्टेट हुड्स नामनानै प्रिफारेंस नामनानै फैयाखै जे सिनि मुभमेंट दाबि आबो कन्टिन्यू प्राय 15 বছর রানিং চলি दङ आबोनो नाहारिनो खना 8 तारिख जुलाई 2024 कांचनपुरनि आनंद बाजार থেকে जों लं मार्च खालामैयाखै समलं एडीसी जरा जे सफाया थार जों सिनि त्रिपुरालेण्ड पेवैसा सारा त्रिपुरा राज्यनि जत त्रिपुरा सारकनि खुंजुब एवं हाक्तर भारतनि मकल खिख्लायनायनि बागै जों बोसकां 23 आगस्ट सिनि त्रिपुरालेण्ड स्टेट डिमांड हुक दे न्यू दिल्ली जंतर मंतर ताकलाई बोसों खालायनाय आबोनो नाहारियाखै तैसा एवारनेस खालायै जोंनि राज्यनि जत लुकुरकनो सचेतन खालायै त्रिपुरालेण्ड तैसा जापेवै खालायनायनि बागै जों खानानि सिमी अनिर्दिष्ट खानानि सिमी जों सफायासार जरा जोंनि एडीसीनि हेडक्वार्टार खमुलुं जरा जों लं मार्च खालायनाय बिदि थां दङ अमहाय खालायै दिनै बिसेस खालायै हवाइ इस्ट हवाइ वेस्ट दै गोरों गोरों जागानि और तेलामुरा रेल स्टेशन जों दाबुक यांगो कुमारघाट भिडिअ थांनानै बागै जों नासिंलाय दङ रेल एवं चिनरो फाइ सफायगासिनो पार्टी आईपीएफटी एजीएस तथा मुंगिया गामि आरटी ब्लक एडवाइजरी कमिटी चेयरमैन बरम गोनां सुनील देव बर्मा तै चिनी यूथ आईपीएफटी बरम गोनां प्रणय देव बर्मा तै चिनी पार्टी आईपीएफटी गोबांमा आदमरक ते यूथ आईपीएफटी गोबांमा आदमरक फाइ सफायजाक ते आगरतला बाजारघाट रेल स्टेशन आरोबो तियारुं लायजाक अलरेडी बरक ताबुक ट्रेन कानानि दिगियाव थाङै दङ ते जों अरबो नायसिंलायजाक अमहायके चिनि आयंगबो कांचनपुरबो जोंनो नायसिंलाय दङ अमहायके दिनै जों 10 रात कांचनपुरनि आनंद बाजाराव जों दिनै नाइट हल्ट लायो खाना फुं 6टा तामानि लगे लगे आनुষ্ঠাनिक भावे जे लं मार्च खानाव जों जेंनाय ते आ जायगायाव जोंनि सेन्ट्रेलनि लिडार अफ थांसबनाय यूथनि प्रेसिडेंट यूथनि जीएस ते अमहाय पार्टी आईपीएफटी प्रेसिडेंट सह वाइस प्रेसिडेंट गोबां मा दंबावो थांसबै आबोन बागै जों मनो प्रसारनानै मोजाङो जे आईपीएफटी त्रिपुरालेण्डनि मुभमेंट त्रिपुरालेण्डनि जे दाबि त्रिपुरालेण्डनि जे जबा आबो थागैनो दंनाय एवं जेसे दिन जरा जोंनि एडीसी एरिया नो जों पुनांगो राज्य नामाया सा जरा जोंनि आंदोलन जोंनि मुभमेंट चलेनाय आबोन बागै जों नेवरबो असुक फाइलेयानि जराव फानो सामसुंनि जराव फानो हा दफा जातिनो हामजागै दिनो जागो सिप्ला रुम फाइसा जतन खालामो